गोजोन फुंबिलि रायजोफोर दिनैनि आर'ज हान्जाया गहपुरनि दैमालु दैमालु सिमुलुगुरि जथाय आर'ज हान्जा बिथांमोननि आर'ज दिनै आर'ज जागासिनो दङ आरो इथिं नै दा सुनिबारै मिटिंबो दङ सावरायमेल जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि पेन्डेल लुगासिनो दङ ओमफ्राय इथिं मन्दिर लुगासिनो नै बिथांमोननि आर'ज जागासिनो दङ रायजोफोर नोंथांखौ देखायलांसै एसे
नुजाफैनानै सोरांथिं गावलांनाय खोमसिथिं मोनफिननाय आखु होदो आफा जोंनि आखला अननायखौ सारनाय रागा दुगा दफायनाय गोहो होदो आफा जोंनि सोलेराव जोंनि गोरबोआव जोंनि पाया दान्दिसे नुजाफैनानै जोंनि पाया दान्दिसे नुजाफैनानै सोरांथिं गावलांनाय खोमसिथिं मोनफिननाय आखु होदो आफा जोंनि आखला अननायखौ रानसारनाय रागा दुगा दफायनाय गोहो होदो आफा जोंनि सोलेराव जोंनि गोरबोआव जोंनि पाया दान्दिसे नुजाफैनानै जोंनि पाया दान्दिसे सोरायबाबो नोंखौनो गाबज्रियो जों आफा बाथौनि सेराव नोंखौनो हांख्रायो जों आफा खेराइसालियाव सिजौ गुदियाव आलारि फोजोंना आखाइ खबनानै नोंखौनो आरज गाबो सिजौ गुदियाव आलारि फोजोंना आखाइ खबनानै नोंखौनो आरज गाबो सिजौ